बैसागु बैसागु सनाफोर बैसागु फैलायबाय बारलिफोर बैसागु दिनै जोंनि बिटिसि सरकारनि हारिमु आरो दावबाय बिफाना नैबे सरलपारायाव सानसेनि हाबाफारि लानानै रंजालि बैसागो खुंदों आरो बेवहाय सरलपारा ओनसोलनि रायजो राजा गुबुन गुबुन हारि माहारिनि लोगोसेयैनो जोंहा साखाथियाव थानाय रायजो हादोर भुटाननिफ्रायबो बाहाय बाहागो लाफैदों बिफानिफ्राय भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सियेसननिफ्राय बे ओनसोलनि रायजो राजानि सिनायलायनाय बे ओनसोलनि रायजो राजानि गेजेराव अनलायनाय खौसेथि बेखौ गोजोरथि खालामनो थाखाय लोगोसेयैनो नैबे सरलपाराया मोनसे पिकनिक स्पट बेखौबो एक्सप'जार खालामनो थाखाय थांखि लानानै बे रंजालि बैसागोखौ बेवहाय खुंनाय जादों। थांनाय 2021 मायथाइयाव बेवहाय गिबि खुंनाय जादोंमोन जोंनि गभर्नमेन्ट फैनायनि उनाव नाथाय कर'ना सममोन बै समाव कभिड सोलिबाय थादोंमोन जायनि थाखाय जोङो माखासे हाबाफारिखौ खमायनानै खालामनाय जादोंमोन आरो दिनै बेवहाय जि हाबाफारि लाबाय बेवहाय गासिबो हारिनि हारिमु हान्जाखौ लिंहरनाय जादों आरो बे ओनसोलनि इन्टेलेक्सुवेल बे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनखौ हांख्रायनानै मान बावनाय आरो रंजानाय बे हाबाफारिखौ बेवहाय खुंनाय जादों। भुटाननिफ्राय फैदों बिफानिफ्राय भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सियेसननिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि बिथांनि दैदेननायाव जोंहा नैबे सरलपारा सरबां लोगोसे गेलेफुनिफ्राय बिथांमोननि गोजौ लेभेलनि अफिसारफ्रा बे हाबाफारियाव फैदों। दा बिनि गेजेरजों जों बुंनो हायो बियो मोनसे हादोरनाङारि सोमोन्दो थानाय मोनसे थावनि आरो बेखायनो बेयाव हाबाफारियाव बिथांमोनखौबो लेंहरनानै बे रंजालि बैसागोखौ गाजा गोमजायै खुंनाय जादों।